ini mah ini nengah neng nek cika dan semua bah harjingnya buka kangen nane pengen mana sirna nang buka kok udah bayi jauh menek menai neng apa ini uang ini punya tangan dan sekutilah apa sebab apa biar itu lu betul neng buang bayi di kemen nekas ayo ang kesong ya di ni ya oh sana bang kesong malah yang kesong yang nengah nengah siapa apa sana neng laja tapi football gila nai masih mantul itu Hai लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे एन महिलारि इउटुब चेनेलाव गोसो गोरबोजों बरायनाय बावहरबाय आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव बयबो मोजाङैनो दं आंबो इसोरनि अननायाव दासान्दि मोजाङैनो दं होमब्लाबो दिनै जोबोर गेदेर सान ओमफ्राय बिदिनो एसे फैसानि प्रब्लेमनि थाखाय आं बे सानखौ गाजा गोमजायै खुंनो हायासै गोसोआव आफसोस थाबाय थेवब्लाबो नोंथांमोननि बोर सारस्रिनायजों जाहाथे मोजां जालांबाय थानो हायो बेखौनो आङो गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननिसिम आरज गाबहरनाय थाबाय ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलाम अब्लासो मोनथिगोन मा दिनमोन दिनैनि दिना मानि थाखाय गाजा गोमजायै खुंनो हायासै नोंथांमोना मिथिलांगोन लोगोसेनो नोंथांमोना आंखौ सानबाय जानांगौ मानो भिडिअ लाबोथाराखै एन महिलारिया मा जाखो होननानै आं जेबो जायाखै लोगोफोर नोंथांमोननि अननाय आरो इसोरनि अननायजों आं मोजाङैनो दं नोंथांमोनखौ आंबो गोसोखांदों आरो आं सानदों माब्लादि आङो लोगोफोरनि गेजेराव ओंखारफैनो हागोन ओमफ्राय मा होनबावनो दा ना गुरनायनि निसाया ओरैबादि आंनि माने आं ओरैबादि ना गुरनो मोजां मोनो माथो होनबावनो दा लोगोफोरजों आरो समजों लोगोसे आंबो थांफानो गोनां जाबाय बिराद थांनो लुगैयो नालाय ना मोननायखौ नुनानैनो आंबो थांफाफ्लांबाय ओमफ्राय बिनि जाहोनावनो माननायाथ' माननाय माइ गायनायनि दिनावबो गांगाथफानि बाथ्राखौ लायियावनो माइ गायनानैबो माननाय जालांबाय ओमफ्राय आरो दा ना गुरबाय ओमफ्राय ना गुरनानैबो ओरैबादि आखाइ आथिं गाज्रि लेथ्रा जायो आरो होमबाबो आं ना गुरनायखौनो गारनो हाथारा जायनि थाखाय बिराद माने आंनि मोखां माने एसे गुफुर नालाय एसे सादारन गुफुर आरो आंनि मोखाङा ओमफ्राय बिदिनो बिखुं मानि ओरैहाय गोसोम जाजोबदों आरो ओमफ्राय बांद्राय गोसोम नुवा आरो जेनेबा गुबुनफोरा नुवा ओमफ्राय आं बिराद गोसोम नुना लाबाय ओमफ्राय गांगाथफायाबो आंखौ होनदो आरो दादु जाजोब्बाय खामानि गैला हिनजाव नंलालै नोङो होननानै आंखौ बासिबाय थायो ओमफ्राय दा आङो दिनै मानिथारबाय आरो दिनै सानसेया थाङासै ओमफ्राय आङो गोसोखौ हमथानानै आं थाङा होननानै भाबिदो आरो ओमफ्राय आसोला मा खालामबाय दं नोंथांमोना नायलांबानो जाबाय आसोला मा खालामदो नोंथांमोना नायलां नै आसोला जोंहा बेदर एवगासिनो आरो गांगाथफाया वाव बिथै लोगोफोर मानो होनोब्ला आङो गोबावसैमोन बेदर जायैया ओमफ्राय आं होनदों आरो दिनैथ' नोंहानि जोनोम सान ओमफ्राय जोनोम सानावथ' गाजा गोमजायै खुंनो हायासै केक बायदिसिना बायनो हायासै आरो माथो होनबावनो ओंखायनो बेदरखौनो लायदो दे बेदरखौनो बयबो जानोसै होननानै दा साखिनोसै दे साखिनायनि टाइम नुदो लोगोफोर मालायखौसो होनो थारमाने एवखांबानो साखियोल' होनना गावाबा लाना खारखादो इनि गाव एवनायखाय ओमफ्राय दिनै नोंहानि मा सानमोन बे दाथ' नोंखो एख'बो होनो हायासै भिखारिसो जाबाय नालाय बाखि थागोन बाखि आंथ' नों अमा बेदर होया दे मा नांगौ नोंलाय मा नांगौ नोंलाय गस्ला होबायनि थाखाय सं पुजा लाखानांसिगोन पुजायाव होसिगोन दे माबा मोनसे मा नांगौ गस्ला गस्लानो दारि खेबजोंहा लोगोफोर माने आं खोन्थानो बावगारदो आरो दिनै गांगाथफानि जोनोम सानमोन ओमफ्राय गाजा गोमजायै खुंनो हायासै नोंथांमोना आरज गाबहरबानो जाबाय आरो विश खालामहरबानो जाबाय गांगाथफानिसिम हेपि बार्थडे होननानै जाबाय थानायजों लोगोसे जानायानोल' बा थरायनाया दिनैसो बेदर मोनजादों आरो ओमफ्राय माबोरै जादों खप्तासे मास मोनसेनि बारबाय सं बु मास मोनसेलै खप्तासेल'सो बेदरदो बिथै ओमफ्राय थै
आंनि बार्थडे खिन्थादो आरो ओमफ्राय मेदामा मा अ नोंहानि बार्थडेनि सुयो माथो आयो आं गोसोआव गैया दिनै ओमफ्राय हस्सानोबा आं गोसोआव होनबालाय आं गैया गोसोआव गैयाबा बोरै जानो बावना दङ ना अ ओमफ्राय नोंहानि बार्थडेनि जा बिथै खिन्थादो माथो माबा ओइ बेदर आरो अमा बिथैदो एवना होनाया बोरै मोनजादो मोजाङानो जादो दे होमबा नाथाय रावबो गिफ्ट गैया रावबो गिफ्ट गैया हो रावबो गिफ्ट गैया गैया जानायल' संबालाय खुरैसे मानि लाखादो नै बा मा जाबावगोन दुखु जाबाय नामा गिफ्ट दुखु थाबायथ' आरो दुखु थासिगोन दा है ओरैनो बायगारना फैबाय होनबा बेदरखौ एख' गिफ्ट गैया रावनिफ्रायबो थैबायलै संनाबो जाहोबावबाय आङो मा जाबावगोन साला बे मानोथो थांनांगो ना गुरलाय ना गुरनानै नै गोसोम बन्दिदि जालांजोब्बाय निग्र'फोर रखम दिनबाय गुरलालै डायलग दिनसो दां महरखौ आयनायाव नायना दिनसोनदो मा नै गोसोमोन बेखौ खोबनाय गानखाबाय आङो ओमफ्राय बयदो गोसोम जाखादो निग्र'आबो हाया सावथालानोसै लोगोफोरनो दुगैखांनानै ओंखाम जानो होननानै खानसि लांफैबाय आङो खमनो गेजेराव थाब्ला रायखासिगोन जाब्ला असो terna नहीं इसको देखो तो ये क्या हो गया पी हो गया salah masa tale बोरै बायखो दे इयो नै गेजेराव दुगां जादोंमोन बेखौ नारदों आङो आरो नै बायबावबाय बाङा बाय बुस्थुआ नोंनाव ब्रेन होननाय बुस्थुआ दंना गैया दिनै आंनि बार्थडे रायनो मोना बायनो बार्थडेआवथ' रावखौबो रायनो मोना बुनोबो मोना बार्थडे दिना मा जाखैलै हो गया गलती से मिस्टेक में क्या करूं नी ओरैनो बायो नै एखन गैथ्रा नै ओरैनो बायो प्लास्टिकनि बुस्थुखौ ओरै आबां जाबां ओरै खालायनाङा इदि खालायनाङा ओरैनो मोनाखै इनोथ' फुल जाबाय आंना दे जाबाय आंनि दिनैनिफ्राय बायबाव आंनि बार्थडे ना बुनो मोना होनदोंना सरि बुनो मोना सोर मोदाया खिथानाय नोंखौ बेदर जाहोदो ओमफ्राय नों आंनो गिफ्ट होआखै जाया आङो नोंनि बेदरखौ बुनायनि गिफ्टसो होबाय नामा बुनायनि गिफ्टसो स्टाइल दारनि खानसेबो नै खबले गेजेराव नै खबलेयाव दाखालिसो बायना लाबाय मोनजाखागोन ओंखाम मोनजाखागोनलै आइनो साला मा नोंनि थाखाय खानसे एवख'नो नङा नामा बायना लाबाय आं नोंनियाव खस्थ' खालायनानै फुलावनो जानायखाय आं दा मा खालामनांगौ नोंनोलाय खिथिखा दानसो माबा हारसिंनो बुगाखाङो होननानै ओमफ्राय माने सेरना होनांगौ जाखो मिन्थाना दा सोबाना हरगोन हारसिंनो बुगाखांनायानोथ' जादों मा हारसिं बुगाखांलायनाय खानसिले मा मिथिगौ दाखालि बिजालनिफ्राय मानो लाबोनाय नोङो ओरै जानला मानला नारना होनांगौ नामा दाखालि बिजालनिफ्राय लाबोनाया लोगोफोर दाखालि बिजालनिफ्राय गंनै लाना फैदोंमोन ना हारसिंनो माने खना खनला ओरै खायथा खायथा जाना होयो जियानो जा मानसि बेफोरबायदि जानला मानला मावनाङा बार्थडे दिनाव रायबाय थायोलै माबा बार्थडे दिनाव रायबाय थायो Kebene, setelah kap kaya setelah katrasi. Udah mal bustuफोरखौ नों माबा बयाल' खालायनाय मोनसेबो बुस्थु दाना इनि थाखाय माबा मोनसे बुस्थु बायना लाबाबो सेफायला सेफायनि दाङा दाङि Lag gaya 9 FM radio. सियार सेबायनाय सिबा सेफायनायल' मानि सियारफोराबो जबानो बायलांग्रा जाबायलै बेथो मोदोमफोरानो गिदिर जाबाय नालाय सियार नोंसो रागाबोसो फैदों आं गायाव गावबाव खोनानाय ओंखाम जाखायाबो ओमफ्राय दा नोङो आंनो ओंखामखौ खुरनांगोन ना नों इदि जनानै बकिबाय थागोन इयाव मानो लांदोंमोन मायबा खोबना दोनहैदोंमोन इयाव माबोरै बायनो मोनखो इयाव गुदुं बुस्थुखौ दोनहैदो ना गुदुं बुस्थुखौ सोनानै फिसायाव सोना दोनहैदो
सिरि सिरि ओंखाम आख्रुबफैनायाव दिगदार दं माबार Ni, lapangan हादिसना जानो र' था होमबा होखाया रावबो हारसिं हाजोबना जागोन मिस्टिनि रावबो दोनखाया नस्थ' गारिया नोंसो दामबमनि बुस्थु लाना फैनानै नस्थ' गारिखौनोथ' बिदियाव Nggak biar mandar nama. Mandar. बे मा हेब्बाय दंलै इयो Mandar. नै हारसिं लाना खारनोसैनि नै इयाव जागोन दिननिफ्राय नैयाव नै माबायाव मा होनो इनिखौ मा आदैलै मा बुंनो बुंनो ल'लै मानसि खासेया दे मा दंबावो हरबाव ओमफ्राय जायालायनो हायबायानो Garbat danau gitu. नाखाय नाखाय बियानि हाथासुनि खाय बिदिनो सैतान मारिबाय थायो लोगोफोर ओइ ओइ आं खेला नायनो थांदों फुटबल खेला Tanga. हा मा थाङा इलाय पागल नामा दिस्टार्ब नाङा Tanga nalai tanga deh. Parau cia sana ngake. खेलासो नायनो थांदों आं खेला हिनजावनि गमनो थाङाखै खेलासो नायनो थांदों हिनजावनि गमनो थाङाखै खेलासो नायनो Nggak थांदों kamani gila nama. मिथिबाय खेलासो नायनो थांदों आङो बिदिनो दिस्टार्ब होबाय थागोन नायबाय था आं ओंखारनो नालाय र' बिदिनो दिस्टार्ब होबाय थागोन ने थांना होननानै लाखि गारिखौबो बोबथाङाखै नायबाय थानो आंखौ र' नाय लोगोफोर गारि गाबनाय लोगो लोगोनो बोरै जादों नाय खोन्थायाखै आंनो थांबाय होननानै जेथिया गारिनि साउन्ड मोनगोन होमबानिया नाय ya ini mah idi nengah neng mana disturb nagiरो बेलासे टाइमाव मानसिया हावा जानो लुगैयो मिथिबाय Jian जानो थांना आन्दारा ini सेखा लाना फैलाय दिनि सेखा मा लाबोदोंलाय गय खावनो जानो नागिरदों iya आं नादों mau खेला दुला मा फाइनाल दङ दिनै फुटबल फाइनाल दङ खेलाखौ नायनाया इम्पर्टेन्ट मिथिगौ सोर देरहायैनि माबाखौ नायनांगौ जेबो नङा आधा घन्टाल'सो मा बेलासेबा खेला गेलेनायलाय नायबाय दं आं नोंखौ बिदिनो जायो लोगोफोरनि नायबाय थानाय इदि इबोथ' बाथ्रा गैया आं जोंखाङो दै खेलाखौ नायनायाबो एसे इम्पर्टेन्ट मिथिगौ नङा मा खेला नायनाय खेला गेलेनाय मोजागोन इदो मोजागोन नायनांगो फाइनाल दिनै मस्त' सावथालदो बर'दों सावथालदो बर'दों मिथिगौ हाबा जाबाय नों मिथिबाय बेफोरबायदि सोलाबला ओइनो नोंबोथ' हाबा जादो आं हाबा जादोंबा आं लोगोदो आङो फुटबल नायहैबाय दङ मा आया हिनजावफोरनि फुटबल बाथाय नोंबो नायनो लुगैगोन मिथिगौ हिनजावफोरनि फुटबल बाथाय नोंबो नायनो थांनो लुगैगोन मिथिगौ इफोर खामानियाव गोलैला थांदो नामा सोरदोबा नों डायलगखौ खोनासंबाय थानांगोन मा आङो खाटारनाक थाखायनो बाथ्रा मानिया डेन्जारसो बाथ्रा मानियो ना मानिया इदि नङालै न'आव रावबो गैखाया खिन्थु मा खालामगोन बे मा खालामगोन हो हबाव गामियाव खोनादो दुन्द्रांद्रां जालायदों बोरैबा गामियाव दे एखना आं थाइफैगोन दे oh bisa ide
फालतु होनदो दा फालतु होनदो दे फालतु होनदो ना जल्दी न' बै न' नेना लाबै ना मोनगोन बिगुरा बुलासिगोन नामा आइ लासिंसिं गामियाव मा खोन्थाय नागिरदों नोंलाय papi. Iya, apa? Nunggu apa? Bayi jauh menaik itu menaik dengan apa ini orang itu punya kan? Karena sekolah apa sebetulnya apa biar itu lu betul. Nunggu bayi di mana kasih? Karena lu kenugar juga disayang. Nunggu bayi di mana kasih mana? Lu ke karate. Asal ustad juga misis kilo. Saya tuh bapak udah leh, mau berken tentang asal ngeleh. Mina. Selesai. Lu kebut tentang asal, lu ke kenugar juga cong. Am kiri tangan am kiri berai nangan, lu gak nih gila apa sana itu. Gila. Iya kamu sungguh apa sungguh? Naguran lagi menurut nak ini apa sana? Naguran. Naguran lagi menurut nak ini apa sana? Dah mau bergerak apa jujur. Gila. Langsung kami ya. Tata bayi. Kami ya. Tam sebaik dah loh nak berbeda. Nangan nunggu. Siapa apa sana nih? Laja. Tapi football gila nih. masih mantul itu. Bingung kurang nih berubah. Tolili. Antak itu nu kayak ini. Bingung nih. Naguran nih. Mau bergerak. Mobile kawan tuh.